Hi guys everyone, दिनैनि गोदान ब्लग भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोनसिम गुरै खावलायहरनाय जाबाय आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जाहाथे आंनि गोदान आपल'ड भिडिअ नोंथांमोनसिम सहैयो। बियो जायगाया जाहैबाय काजलगावनि नेशनेल हाइवेनि साखाथियावनो दाखालि बड' थार्ड एकर्ड जानायाव गेदेर गोलावफोरखौ बरायनो थाखाय मोनसे मिटिं लानाय जादोंमोन। दिनैनि बे भिडिअआ बे मिटिंनिनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो। बे मिटिंआ जादोंमोन 2020 नि जानुवारि 28 आव। भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोनसिम जोबोद गोजोननाय थाबाय। थेंक इउ सो माच।